एनएलएफबी हानजानिफ्राय एरख'जानाय धसरत बसुमतारी मुंनि सुबुङा हाबा जाखानाय बिबारि हाज'वारि मुंनि सासे गथ' थाखानाय आइजोखौ लानानै खारदों। चिरां जिल्लानि दालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय कुकुरमारि गामिनि थागिबि बिशिसर बसुमतारीनि फिसाज्ला एनएलएफबी हानजानिफ्राय एरख'जानाय सोद्रोमा धसरत बसुमतारीया थांनाय 26 एप्रिलाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आथियाबारि थिनालि गामिनि मन्टु हाज'वारिनि फिसाजो मोगथां बसुमतारीनि अनजालि बिसि बिबारि बसुमतारी आरो रामफलबिल चार्लेस इंराजि फरायसालिनि थाखो 2 नि फरायसा दैजिरि बसुमतारी बिमा फिसा सानैखौबो नंखाय गोसो थोफ्लानानै दिल्ली फारसे AS26E4111 ब्लेक स्कर्पिय' गारिजों लांखारदों। बिमा आरो 7 बोसोरनि गथ'खौ लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय गुबै दायनिगिरिनि हेंथायै बिबारि हाज'वारिनि बिदा राहुल हाज'वारिया सेरफांगुरि पुलिस थानायाव गसर एफआइआर थिसनदों होननानै रोखा बुंथियो आरो बिबारि हाज'वारिजों लोगोसे उन्दै हिनजावसा दैजिरि बसुमतारीखौ सोरबाफोर नुयोब्ला नखरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरनो खावलायदों। राहुल हाज'वारि बिथाङा बिबारि हाज'वारिया आंनि बिनानाव असे आरो बे बिबारि हाज'वारिखौ बे आथियाबारि थिनालि गामिनिनो मोगथां बसुमतारीनो बिलाइ हरदोंमोन आरो बे जाथाया नैबे 26 तारिख फुङावनो जादों। बिबारि हाज'वारिया बे उन्दैखौ लानानै बै हौवाया धसरत कुकुरमारिनि होनो दालिगावनि कुकुरमारि जायगानि बे धसरत बसुमतारीया बिथाङा मा फुस्लायनानै लानानै खारलांदों। बिथाङा दा बर्तमान बे गावनि निजा गारि बे स्कर्पिय' S26E4111 गारि नाम्बारा बे गारिखौ लानानै दिल्लीसिम थांनानै दंहैयो। बेखौ माने फास्टेगनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दा बे बिथाङा बिदिनो दिनैल' नङा सिगांबो माने गुबुननि फेमिलियाव बिदिनो फिसायफोरजों लोगो जानानै बिनि सोरनिबा बिसिजों फिजिकेल रिलेसन जानाय, सोरनिबा बिसिखौ बिदिनो थगायनानै लानानै थांनाय गुबुन जायगायाव, बेफोरबायदि खामानि मावनाया दिनैल' गोदान बाथ्रा नङा। दिनै आरो फिर आंनि बिनानावजों बिदि मोनसे घटना घटिनो नागिरदों। दा बिथांखौ जेरैखिजाया बबाव दं बेखौ नागिरनानै अननानै बा पुलिसावबो जोङो किसुमान बे बिलाइखौ एफआइआर होनाय जाबाय। दा पुलिस सेरफांगुरि पुलिस थानायाव दा बिथांखौ पुलिसनि बिसयबो जों नागिरगासिनो। दा नैबे मा होनो उन्दैया क्लास 2 मोनबाय, उन्दैया 7 बोसोर। दा बे उन्दैया जाहैबाय आंना बिजानैया, बियो रामफलबिल चार्लेस इंलिश मिडियाम स्कुलाव फरायो। दा बे गथ'खौबो लानानै थांफादों? दा बे गथ'खौबो लानानै थांदों। मानसिया एनएलएफबी? मानसियाथ' एनएलएफबी होनदों। दा एनएलएफबीनि खबर लानायावबो एनएलएफबी केम्पआवबो खबर लादों। बिथाङा एनएलएफबीनि मानसिफ्रा बेखौ डिसार्ज होदों होनदों। खिन्थु दा होदोंना मादों जों बेखौ मिन्थिया। खिन्थु मानसियाथ' एनएलएफबी। दा बिदिनो सिगांबो बिदिनो आफादाव एनएलएफबी आफादाव थानानैबो बे सिगां बे दालिगाव खामानि मावनाय समावहाय बियो किसुमान लेबारफोरखौ बिदिनो दम होनानै होखारलायनायबो माने आफादावहाय बिदि कमप्लेन थांदों होननाय रिपर्टबो मोनदों। आरो गोबां मानसिफोरखौनो बिदि दम होनानैबो फैसा खांनो नागिरनाय खबर मोनो आरोखि मानसिफोरनि बे खबर लानाय बलेथ'। दा आरो बिदिनो बेल' नंबावा, आरो बे हिनजावफोरनि खेथ्रआवबो बेहा गोबां रेकर्डआ गाज्रि आरो न'आवबो किसुमान बे माने थगाय थायो आरो बेनि माखासे लेनदेन माबाफ्रा मोजां नङा आरोखि। आङो दा आंनि लुबैनाया बेनो, थारमाने जेरावखि थाया मानो नुयोबा माने पुलिस प्रशासनाबो जुदि फन ट्रेकिंजों बा माजोंबाबो हमनानै बा जिखुनु माबाजों हमनानै मोनोबा मोजाङै मोजां जों न'आव फैजानो लुबैयो आरो मोजाङै हमनानै लानानै फैयो। बेखौ आं पुलिस स्टेसनखौ लुबैयो आरोखि। दा नैबे फास्टेगनि गेजेरजों मोननाय बलेट गारिनि फास्टेगनि बे गारिजों लोगोसे मोननाय बलेट दा दिल्लीनि बे जोंनि एबसु जेनोखि दङ फरायसा स्टुडेन्ट इउनियनावहायबो नैबे क'क्राझारनि जिल्ला माने डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल एबसुजों रायज्लायहरनानैबो मैया गथायहरनाय जादों बे माबाखौहाय केसखौहाय, जे जाहाथे दिल्लीयाव जिमानखिनि मानसिफोर थायो जों बिसोरनिबो सहाय लुबैयो बिसोरखौ हमनायाव, जाहाथे बे धसरत होननाया बेफोर बिमा फिसाखौ लानानै गाज्रि खामानि मावा, जे उन्दैफोरखौहाय बिदि माने जानो गैयै समावहाय गुबुननो फाननाय मानाय बेफोर खामानिनि मावनायनि सिगां जों जाहाथे हमनो मोनगोरो। आं बेखौनो जिल्लायाव जिमानखिनि मानसिफोर थायो बेखौनो खावलायहरो आरोखि। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन।
आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयर पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360